Hating friend song sini part 2 part 1 part 2 part 3 naimani yagulo seng sini kogro bai sigrong ni part 4 nalai nai sini part 4 chengo 21 ni simi Jogendra Dev Burma ni sini mung koglob nai Jogendra Dev Burma asaikha 1883 শতাব্দনি 13 অগ্রহায়ণ বিশ্রামগঞ্জনি হেরমা গাमिओ आसायै आरन तरखा तै तंखा सरकारनि रोंनगो फोरोंनायनि सामंतांखा जन शिक्षा तै गोटाल कथमानि जराव सैना सेंमानि सेरायरंनि बागै कक्तां गोबांमा सैखाबो सिनि नेक्स्ट दङ सिनि नेक्स्ट महेन्द्र देव बर्मा कगलब सैनाय महेन्द्र देव बर्मा कगब्रक कग्रुबायो नखानि आथुगिरि कलसा बुफानि बुमुं ओंखा भगवान चन्द्र देव बर्मा ताई बुमा ओंखा सावित्री देव बर्मा कगलमनाय महेन्द्र देव बर्मा 1917 इंराजी बीसी नि अक्टोबर तालनि 27 तारिखो आगरतलाव आसायखा 1938 बीसीओ ब कलकाता विश्वविद्यालयनि मेट्रिक परीक्षा पास अंग महेन्द्र देव बर्मा जन शिक्षा समितिनि सिगां बेरेमनि सामुं तांनाय खरकसा तंमानि 1957 इंराजी बीसीओ ब त्रिपुरा टेरिटोरियल काउन्सिल संबारिओ बासाय कप्लाय ओंखा त्रिपुरानि पुइला ककबरक तै ककवानजैबाय कारिजा कक्तुन यापिरि नि कमथिंनाय महेन्द्र देव बर्मा कगलफ रोसामुं ककबम तै कक्सृंमानि बिजाब गोबांमा सैलांखा फ्रेन्डसं महेन्द्र देव बर्मा अबनि यागुलो सोंनानै टेस्ट नम्बर सुदुनि देव बर्मा बेलायखिन इम्पोर्टेन्ट सुदुनि देव बर्मा जिसकिबन नरक माननाय माने दि टेटो ककबरक कग्रुबाय नि लामा बौै गोलांनाय आइतरमा रगनि बिसिं सुदुनि देव बर्मा ब खरकसा जतनि सिगां लामा फुनुगनाय इ आइतरमा बिशालगड़ हांगरनि सुतार मुरा गामिओ 1324 बांग्ला 1839 शताब्द बिसिनि फाल्गुन तालनि साल सिनि अ आसायखा बुफानि बुमुं ओंखा बुद्धिराम देव बर्मा तै बुमानि बुमुं ओंखा इंद्रपति देव बर्मा ते बांग्लानि 1352 बांग्ला बिसिनि 11 पुस 1945 बिसिनि 18 डिसेम्बर दुर्गा चौधुरी गामि बिनि आसुक फां बायन जन शिक्षा समिति संजाग 1978 इंराजी बीसीओ त्रिपुरा विधानसभानि स्पीकार तै 1983 बीसीओ याक्सी बदलनि सरकारनि मन्त्री अंग बन पुइला ककबरक कग्रुबायनि कथमायुं सैनाय बिनि सैजाक बिजाबरक ओंखा हासुखुरिओ कथमायुं अमंखा एगिए सलु ओमखा बांला थुंमुक नाटक हासुखुरिओ थुंनुक बुसिका नाटक बुसिका कथमायुं बुसिका नाटक बुसिका हासुखुरिओ मुसां देव बर्मा 1999 इंराजी बीसीनि आगस्ट तालनि 15 आगस्ट आयां मासिंग थांगै पायो थैमानि डेट अफ अके फ्रेन्ड्स अबनि आगला सोंनायनि सिनि 24 नम्बर तंगसिनि कमलिया देव बर्मा कगलबनाय कमलिया देव बर्मा 1960 इंराजी बीसीनि जानुवारि तालनि सालदग माने 6 तारिख सदर महकुमानि सिदाय महनपुरनि हेजामाराव आसायो
बुफानि बुमुं कैलाश देव बर्मा ते बुमानि बुमुं उंखा करलता देव बर्मा सामुंनि मांतांग हाबै ब हापांनि ककथुम हुकुमु ते बेराय खिरि नायखुंनि बेराय खिरि नायखुंनि सामुं तांगै तंग ब ककतां कगलब कथमारक सुयो ब कक रबाय बुलाय आइदरफ न कमथिंनाय बिनि सैजा कगलब बोसाब हाताल हामजो कोताल मुं खुजागनाय बिजाब गांसा अंखरखा ब दुलत आहमेद मुकमु सकात ब मानखा फ्रेन्जं सोंजे नायमानि बिसिंग दुलत आहमेद नि मुकमु सकात माने बुनि खरसानो साजाको सिनि नेक्स्ट 25 नाम्बार सिनि अ जे पार्टनि लास्ट सिनि मुं नायनायसों हरिपद देवबर्मा सैकरं हरिपद देवबर्मा आसायखा इंरेजी 19 मार्च 1956 बिसिव बबाय सैजा कथमा बोसानि बिजाब गांनै नंखरका एलेमनि बिबि तै जालाय तकपुपु कथमा सैकरं हरिपद देवबर्मा न त्रिपुरा सरकार सलेल कृष्ण देवबर्मन स्मृति पुरस्कार ब रुई बरम याफारका फ्रेन्सं अबनो कारिब सिनिफ्राय जों 25 पेपार 1 पेपार 2 सिनि ताई 18 जना हाय मतमनि दंख फ्रेन्सं सिनि काजी दुलत आहमद संनि ताई रामचरण रमेश देवबर्मा अलिंद्र त्रिपुरा गोपी बल्लभ कलय कुंज बिहारी देवबर्मा सासलां त्रिपुरा सेपले देवबर्मा गीत कुमार देव रियां अमहायरक नि रोजाक दंग बरं निंके जों आं नंनो इंग्लिश बायफानो मारसिनाय हयतो बांला बायफानो मारसिनाय ककरबाय कारि एरनानै आंनि समायबासो गोरैखा सिनि यां परिनानै बुनाङै फैखा नरंनि परीक्षा गानै फैखा आं नंनो अब भिडिअनि तलावनो नंनो सिनि फुल जे गरंनि PDF रेरनाय आं ताई बाद बाकी रंनि जारा और ककरबाय सिजे रंनि इंग्लिश पानो उनखा बांला पानो खां बरंनो पूरा PDF नो रेरेसिनाय नरंना आबुनो आं गलिया आबुनो कारि आं बसकांगो बिदि तुबि दंगो बरंनि सिजांनो बुफ्रु सकात मानखा बो जे सकात मानखानि सालमने बुफ्रु बो सकात मानखा बुफ्रु बो ककतां सिजाका बुफ्रु बो बिजाब सिजाका आबरंनो तुइबो तुफायनाय नायसिं दंदि अबनि बादेबो आं नरंनो ताके सानामुसुंगो कयेकजना आनो सिनि जतनि साबजेक्टनि नो पेडागोजी ताई सोशल स्टाडी पेपार 2 नि पेडागोजी रक फुनुक दिहनि साका आबनो बो आं तुफायनाय जेहेतु आं आगे टीचार ट्रेनिंग खालायपुरो पेडागोजी रंनि टपिक जत साबजेक्ट नो मोटामुटी मा परीक्षा आबनो तैने आं ताउक तिखलाय रिसार्च खालाय दंगो बा सनामै दंगो नंग बिसकंगो दाति दाति तुबि दंगो आं आगस्ट 15 तारिखनि बिसिंगो आं जत नंगनो काबार खायनानि बागै से सुनाय दंगो फ्रेन्डसं दिनि बागै आसंनो तेइसा नरक जदिन अ भिडिअ चाजा खांके लाइक खादि बा आनि चेनेल तेबो बरकनि थाने बिसार खालामनानि बागै नरक शेयर खायदे जदिन ताखुन साबस्क्राइब खादि हाइन हाइ तेइसा जतनो न खायफ्लाया हामबाय मायाफोराव